नै सासे जाखांनानै मोजां मबाइल नायगासिनो मा नायदों मादों थास' बिबार गुड मर्निं खुलुमबाय बयखौबो आंनि चेनेलावहाय नै आं ओंखाम संगासिनो दायो आं बानायनाय अरदाब नै जानला मानला ओमफ्राय बेयो गेसनि माबाखौहाय बहायनानै होदों आरो ओमफ्राय बेखौ बहायबा जि मोजां जायो आरोना अरा जि मोजां नाङो आं संगासिनो नायलांबाय थादो दिनैनि आंनि न'आव खालामनाय ब्लग भिडिअखौ बिराद गोबाव जाबायमोन खालामैया ओमफ्राय दिनै खालामदों आरो नायलांबाय थादो लों जोंना मोसौनो दै रावदों माइरं दै लोंला लोंखांबाय मासे लोंला थांबालाय लोङाबालाय नै आंनि मोसौ बेयो लोगोफोर आंनि मोसौ बे मासेया फुलिदों जासिगोन आरो साननैसोबा गाइखेर मोनलोंसिगोन आंहा नै जा बिनानावा साहा फुदुंनो नागिरदों नै बिनानावा साहा फुदुंनो नागिरगासिनो संख्रि साहा जोंहा फुङाव संख्रि साहासो लोङो फ्रेस ना मोजां जायो मोजां मोनो आरो नै साहा फुदुंगासिनो नै आंना संख्रि साहा लोंबासो मोजां जायो फुङाव नेमखि नै लोंगासिनो सासेया चाइनिससो बियो बर' रोङा देलाय रायलाय चाइनिस रायलाय रोङा बर'बो रोङा मा जागोन नोंलाय चाइनिसआ जि लोंखायो हनै बाव लोङो आंबो लोंसै नै बेजों जानोसै जाजोब्बाय आङो दोनासै नै एसेल' दोनदो गथ'फ्रा लोंगासिनो दोनजायो भिडिअखौ दिनै जोबजासिम नायदे न'आवल' बानायगोन जोङो ना आंनि चेनेलखौबो नाय मामोनलाय नोंनि चेनेला फुंबिलि दैमारि बे बिनानावनिया बेहाबो चेनेल दं आरोना थांनानै सार्च खालामनानै नायबानो जाबाय साबस्क्राइब खालामनानै होदो बयबो नायलांबाय थादो ना जों दिनै मा भिडिअ बानायगोन नुलांबाय थागोन नै लाइ रुगासिनो जोंहा दिनै मिरामिस जायो नालाय ओंखायनो दिनै लाइखौ रुदों आरो ओमफ्राय बेयाव आलु रुफादों आलुखौहाय बाथोन जागोन नै लाइ रुदों मिरामिस नालाय दिनै सुनिबाराव जाया जोंहा अरानो जि मोजां जोंखादो सोरहा दिनै मिरामिस जायो सुनिबाराव लोगोफोर कमेन्टआव खोन्थाहरदो मानिनांगौलै लोगोफोरना दिनै जानाय लोंनायनि भिडिअ ओमफ्राय मा भिडिअ जागोन नायलांबाय थाबानो जाबाय नायलांबाय थाबासो मिथिगोन ना अराव संनाय बायदि जायाना अराव संनायनिख्रुइ टेस्टि जेरावबो जाया गेसाव बारा गोथाव मोनजाया नै आलु बाथोन बानायदों सिस्टारा गोथाव जागोन ना गोथाव बानाय दे लुगैलायबाय नुनानै दुन्दिया बानलु गोरान पियाज आलु बरिया देखादोलै जोंना ना ओरैनोलाय गाबना लादो नामा गाबना लालायबाय गाब हाबदोंलै पियासा हाबदों लोगोफोर गाबाखै पियासजोंसो गाबनो ओंखारदों आलु गोसा बरिया दे बानायबाय था बेसेरा गाबगुलायनाय बानायदों आखाइ सिफ्लेनायखौ जानो बायो आलुयैना आखाइ सिफ्लेबा खिन्थु गोथाव जायो आरोना टेस्टआ बेलेग जायोना जा गोथाव बाथोन देनो रोङो जोंहा सिस्टारा सोरबा बाथोन देनो रोङाबा जोंहा सिस्टारखौ लेंहर जा गोथाव देनानै होयो ना गोरान बाथोन आरो ना दुन्दिया बाथोन ना आलु बाथोन ना नाफाम गासैखौबो जि गोथाव देखायो आंहाथ' गोथाव मोनजाथारो देनायखौ गासैखौबो होनलाय जि मोजां कालार जाबाय नालाय ना बरिया जानोसै दायो गोथाव जागोन बायदि मोनखाबाय आं गोथाव जाखागोन दा नै जा साइज जाबाय वाव टेस्टि बाथोनखौबा मा होनो बाथोन होनो जोङो बरिया
जि गोथाव देखायो दा जानोसै ना रेडि जाबाय दा जानोसै लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय जोंनि जानायखौ माबायदि नै जों जानोसै लोगोफोर आहा दाबल फिसायावसो जायो बिराद मोजां मोनो दाबल फिसायाव नै आलु बाथोन सिफ्लेनायावनो जाबाय बेहा नै बरिया मिरामिस खाना दिनै जानोसै जोङो फाइनालि जाबाय गोथाव टेस्टी बरिया आंबो जानोसै लोगोफोर नै ओंखाम जाखांनानै मानानै दुगैबाय आरो आङो ओमफ्राय भिडिअखौ एसे गोलाव खालामगोन सानदोंमोन ओमफ्राय खामानि मोनसे ओंखारदों आरो न'आव ओमफ्राय बेयावनो भिडिअ खालामनो हाला आं दायो स' बेखिनियानोसै आंनि भिडिअआ प्लिज अननानै आंनि चेनेलखौ बयबो नायदो आरो जायफोरा गोदानै नायदों प्लिज अननानै साबस्क्राइब खालामनानै होदो गाहायाव थानाय बेल आइकनखौ थुनानै अल खालामनानै हो जाहाथे आं नोंसोरनियाव भिडिअ हगारब्ला थाब थाब मोनो आरोना स' बेनोसै भिडिअआ स' बाय बाय